गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आङो दिनै मोनबा पइन्टनि सायाव लानानै सावरायनो आखायाव लादों। दायो सेथियाव दं थांनाय 4 जुनाव जालांनाय सेरफांगुरि ओनसोलाव गुलि गावग्रा साद' दुथांफोरखौ पुलिस बिफाना खाबाय होननानै मिथिनाय जादों। दायो जोंनि बिटिआर हालामाव हाथियारजों सासेबो सुबुंनि जिउजों गेलेया, बिखौ जोंनि सरकारा नाजानांगौ आरो गोख्रों राहा लानांगौ। नैथियाव सावरायनो लादों दाखालि साननैसो सिगां जालांनाय जाथाय जोंसार मोसाहारि आरो जनक ब्रह्म बिथांमोनखौ NLFB होननानै नंखाय दाय फोनांना इनकाउन्टार खालामनाय जाथाया आरो फिन खेबसेबाव ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। दुखुनांथावना बाथ्रा, नंखाय साजा मोननांबाय। दायो आं खावलायनो सानो नखर खुंथायखौ नोजोर होनानै सरकारा थाबैनो राहा लानांगौ। थामथियाव सावरायनो लादों 2007 मायथाइयावनो हाथियार लाना बर' हारिनि रैखाथि आरो थामोन्थानि सायाव बारसोमबोनाय बिरबाय एबा बुद्धा मोसाहारि बिथाङा NDAP आफादजों खामानि मावदोंमोन। दा बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावबो उदां अखोराङाव बिरबायनो हायाखै, उदां अखोराङाव फैनो हायाखै। दायो नखर आरो रायजो राजाया गोसो हमथाना सोरखारनिफ्राय सोंखारिनांगौ आरो बेफोर थांखिखौ दोनथ'नानै बिथांनि सायाव सावरायनांगौ। ब्रैथियाव दं UPPL दोलोनि बिथां राकेश ब्रह्म बिथांनि गोख्रों बिबुंथि 75,000 नंला 20 लाख रां होगोन, बियो अनलि मोनजिल' सेल्फ हेल्प ग्रुपनोसो। दायो साननो गोनां बाथ्रा, अनलि खख्लाबारि समस्तियावल' बोरै जागोन? गासै बिटिआर हालामावनो होनो हानांगोन। आरो मोनसे गोख्रों बिबुंथि, फैगौ दान मोनथामनि गेजेराव हानि पाट्टा, बिबो अनलि खख्लाबारि समस्तियावल', बियो बोरै जागोन? बियो राजखान्थिनि खैसार नामा? गासै बिटिआर हालामावनो जानांगोन, नङाब्ला रायजो राजाया गोबां साननो गोनां जानो हागौ। दायो आङो बाथियाव सावरायनो लादों अनिल इसवारी बिथांनि सोलेराव गरथाम गुलि, आम्बेडकार बाजार आमगुरि थानानि सिङाव। रायजो राजाया जेब्लाबो रैखाथि मोननांगौ। गुलि बारुदजों जाय बिथांमोना गेलेगासिनो, सरकारा गोख्रों नोजोर लाखिनांगौ। गोजोन्थों। जै बर' हारिनि।